त्रिपुराओ 1984 सनो 6 सिडिल ताबुक जे तृतीय एडिसी मानमानि साल ओंखाय ओ तृतीय एडिसी न बेस खलाई जेहेतु जों त्रिपुरालेण्ड सानै तंमानिबा ओ सालनो न जों एडिसी न तृतीय एडिसी न त्रिपुरालेण्ड स्टेटहुड खलायना नांनाय नै जेनि डिमान्ड तंमानि बागै ओ एडिसी मानमानि जे साल 23 तारिख अगस्त 2023 न जों त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड डे अथवा दाबि दिवस हिसाबै जों पाललायफायो अनेक समय जों दिल्लीआव थाङै पालायो ओमफ्राय अनेक समय जों त्रिपुरा राज्योआवबो पालायो ओमफ्राय जों नरगौ साइमानो 2009 नि सिमी IPF तिताइबिनि ब्रादारहुड अर्गानाइजेशन बेबाक मिलिवै 2009 नि सिमी त्रिपुरालेण्ड डिमान्ड खालायो जों जन्तर मन्तर अनेक समय हांगार स्ट्राइक खालायखा बयहाबो खागौ एरपरे सिटिं डेमनस्ट्रेशन खालायखा प्रत्येक बोसोरनि प्रोग्रामनि हाय दाख्लैबो 2023 नि जे 23 तारिख अगस्त जों सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथै चिनी त्रिपुरालेण्ड एडिसी एरियानो तुयै भारतनि संविधाननि आर्टिकल 2 एवं 3 धारा अनुसारे एडिसी एलाकानो त्रिपुरालेण्ड राज्य गठन खायना निंथुन और डिमान्डनि पासापासि जों त्रिपुरालेण्ड स्टेटहुड डिमान्ड देबो जन्तर मन्तरनो पालायनाय अककनो साख्लायना बागिनो मूलत सोंथिनि प्रेस मिट खालायो किताबो सिनी प्रोग्राम बटां प्रस्तुत जों 17 तारिख अर्थात खाना 17 तारिख अगस्त 2023 दिल्ली रौना लायनाय प्रोग्राम बटां पाठ्य बकाखौ साख्लायनाय ताबसुक जरा जों 150 जना ताकलाय कम न 150 जना थांगी जों सिटिं डेमनस्ट्रेशन खालायनाय टारगेट दं माने ताबसु जरा सिनी पार्टिसिपेंट नि टिकेट बुक खालायजाखा 180 180 जन अलरेडी टिकेट बुक का नरमनि प्रेस मीट नि बिसिंथै आं साख्लायनायनि मुचुंगो सिनी बर' रखनो विशेष करे जारा दिल्लीआव थांनाय सिनी आदम संरखनो जे आगि बाक्सा कुमारघाट बा बाक्सा अन्य जागायाव ट्रेन कालायखा ताकलाय अबहायके कालायाव डायरेक्ट जतन बादारघाट रेलवे स्टेशन फाय सफैबायनाय अ जागानि हयतोना एकसंगे थांसा खालायो जों दिल्लीनि डायरेक्ट निउ दिल्ली उद्देश्य रवनारिनाय तामनिंके जों त्रिपुरा सुंदरी ट्रेन बैठां दंगो आबो जत जागा बाथा गैया बन बागैनि आपि कुनु जाते प्रब्लेम तां थुनहुनिनो डायरेक्ट जों बादारघाट रेलवे स्टेशन থেকে थांसा खालायो कालाय थांलायनाय जों सिटिं डेमनस्ट्रेशन नि बिसिंथै प्राइम मिनिस्टर ऑफ इंडिया द होम मिनिस्टर ऑफ इंडिया न जों मेमोरेंडम रि सबमिट खालायनाय तायवैसा मेमोरेंडम सामनानि बागै दायित्व रिजाखा आनि उपरनो बरम गोनां स्वपन देबबर्मा जनरल सेक्रेटारि IPF एके बरम गोनां एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजारार IPF तीनो दायित्व रिजाखा ट्रेन टिकेट ताई जे जाबतीय थांनानि बागै जे नांमानि जा खरच थरच सब किछु जदि कम्युनिकेशन खायना नांखांके नर जतन सिनी ट्रेजारार एडवोकेट अमित देबबर्मा बा कम्युनिकेशन खालायलायदि एके चिनी सिटिं डेमनस्ट्रेशन दिल्ली जंतर मंतर सिटिं डेमनस्ट्रेशन चिनी जे नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट ने जरा जरा स्टेट कताल साननाय रखनि कायसा कमिटि दङ सारा भारतबर्षआव विशेष करे नॉर्थ ईस्ट नि आबोनि जे प्रेसिडेंट ऑर्गेनाइजेशन नि प्रेसिडेंट अ जागा IPF तिबो कायसा नांकुकमा इम्पोर्टेंट कायसा ऑर्गेनाइजेशन जेता नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि कायसा मेंबर जों सिटिं चिनी दिल्ली नि सिटिं डेमनस्ट्रेशन नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि प्रेसिडेंट बरम गोनां मनीष तामां जीनो जों आरो चीफ गेस्ट हिसाबै इनभाइट खालायखा पासापासि नेशनल फेडरेशन ऑफ न्यू स्टेट नि अन्यान्य जारा लिडार बरफ दंनाय बनो बरफनि इनभाइटेशन नि दायित्व सिनी ऑनरेबल मिनिस्टर शुक्ला चरण जमातियानि थानि दायित्व सॉरी शुक्ला
नुवातिया शुक्लाचरण नुवातिया ऊपर दायित्व रिजा एखे ओवरऑल जे चिनी जरा पार्टिसिपेंट रक दिल्ली आगरतला बादाघाट रेलवे स्टेशन होते निउ दिल्ली जे स्टेशन आरो थांगी नखरिनाय बनरनो नायकानि खालायना बागै टोटेल दायित्व जे खरंनैनो दायित्व रिजाखा सुपारभाइज खालायना बागै बरक थाखाय बरं गोनां सिंधु चंद्र जमातिया एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी एंड बरं गोनां प्रशांत देबबर्मा एक्स एमएलए वाइस प्रेसिडेंट आईपीएफटी যারা পার্টিসিপেন্ট যারা দিল্লি থানায় রক বরকনো কইনাই যদি কোনো প্রবলেম কোনো একটা সমস্যা তৈরি হইকে বড় খরক নিবে নর কমিউনিকেশন খাইদি যে এই দিল্লিনি যে প্রোগ্রাম নো নাইথক লাই কি সানানি বাকি কাইসা সাব কমিটি খাজাক্কা যে তা বরকনো চিনি পার্টিসিপেন্ট রনো নাইকানি খাই লাঙ্গি থানায় বরকনি বিসিংহ দङ टीम लीडर सुनील देबबर्मा असिस्टेंट जनरल सेक्रेटरी आईपीएफटी टीम लीडर एडवोकेट अमित देबबर्मा ट्रेजरर आईपीएफटी टीम लीडर जसोदा रानी जमातिया प्रेसिडेंट आईडब्ल्यूएफटी टीम लीडर विकास देबबर्मा प्रेसिडेंट यूथ आईपीएफटी टीम लीडर मान्य सिंह जमातिया जनरल सेक्रेटरी यूथ आईपीएफटी टीम लीडर रवि देबबर्मा असिस्टेंट सेक्रेटरी रवि देबबर्मा सेक्रेटरी कुमलुंग डिविजन आईपीएफटी टीम लीडर तरुण देबबर्मा प्रेसिडेंट IMWU तैकेशा टीम लीडर प्रदीप देबबर्मा AGS यूथ आईपीएफटी बरो मूलत पूरा जे जरा चिनी पार्टिसिपेंट ट्रेन थांनाय रो साबन कोनो प्रॉब्लेम दा बिथि बुराय रो सामदाना केबल मुइदात बेबाक न नायकानि खालायनानै बागै ओ 8 जन टीम लीडर नि ऊपर दायित्व रिजाखा ओवरऑल बरंनि ऊपर दङ चिनी बरं गोनां सिंधु चंद्र जमातिया बाय बरं गोनां प्रशांत देबबर्मा खरंनै एक्स एमएलए बरकनो बरंनि नेतृत्वनो दाख्लायनि जों दिल्ली अभियानाव जों थाङै दङ ओमफ्राय आं प्रग्राम गोटां शर्ट खै सानाय विशेष करे चिनि जारा पार्टिसिपेंट सारा त्रिपुरा गोबां जागानि जे फाइनाल सोखांबारिया बरक साइमान मान थांनानै बागै नारंनि प्रेस मिटनि बिसिंथि आं बरकनो साहरनानै मुचुंगो जे चिनि जे प्रोग्राम 17 तारिख अगस्त 2023 समय जतन बादारघाट रेलवे स्टेशन फाइसफैबायदि चिनी ट्रेन चेंनाई अजागानि रौनारिनाय 3टा समय कारण 12टा समय फैगांखाय बाक्सा जरा बक्सिंग जाकिजा रां खरसारनि बागै बरक जरा रिमाइयाखौ बरक बहा दिनाव रिबुइमाननाय एखे गोबां लिस्ट आई कार्डनि जे बुमुंरक फिलाप खालामनायनि बेपार दङ बरनि बागै किसा एडभान्स जतन फाइजा देहनिनो सुन 12टा समय बरनो भाई सफाइनान बागै साजाक्का किसा रेस्ट टेस्ट नाय टिफिन खायै 3टा समय त्रिपुरा सुंदरी ट्रेन बाय आगरतलानि रौनारिनाय लास्ट स्टेशन न्यू दिल्ली स्टेशन रेलवे आयं न्यू दिल्ली रेलवे स्टेशन होते बरक आयंगो बास बाय चिनि आसल जे जागा जंतर मंतर थांलायनाय अबाके मुदन्त प्रग्राम एके अबनो चिनि जे साख्लायनानै आरनि बिसिं अबनो मोटामुटी प्रग्राम आं साख्लायनानै मुचका एके ताबुक जदि किछु कारजागो बा किछु कक्सना मुचकानके जों माबा बागै जरायका सारा जगावले सान मोटा दंनाय सिनि एकटानो डिमान्ड आबो जों जतन साइमानो आईपीएफ तिनि मूल दाबि टिप्रालेन्ड डिमान्ड टिप्रालेन्ड न सानैनो जों सिटिन डेमनस्ट्रेशन जेहेतु टिप्रालेन्ड दाबि दिवस हिसाबै जों पालायखाय दङ एखे आबोनो सिनि मेइन दाबि सिनि एकटानो दाबि आरो एरपरे जों जेफ्रो होम मिनिस्टार बाय बा सिनि प्राइम मिनिस्टार बाय जेफ्रो मालायखायके जों सानाय जे टिप्रालेन्ड दाबि रिनानो बेस खालायनो जोंरो बीजेपी बाय 2018 एलायन्स का आबोनो नायकानि खालायनाय बागै बर कक रिबुनो मडेलिटी कमिटी बो खाका ताबो आबोनि रिपोर्ट जों नासिङै दङ आबो ब पर्याय दं बफोर जोंनो रिनाय चिनि बागै बिबेचना खालायनाय आ बेफारावनोबो जों सालायफैनाय